Exercise Q.1 question number 3 जों दिनै solve खालामगोन. Question number 3 दङ सानसेखालि 2 kg आपेल आरो 1 kg आंगुरनि बेसेनखौ 160 रां मोननाय जाबाय. दानसेनि उनाव 4 kg आपेल आरो 2 kg आंगुरनि बेसेना जायो 300 रां. बे जाथायखौ रोदा सानखान्थि आरो फुंसुआरि दिन्थि. So जोबोद गोरलै सोंलु बुजिनो थाखाय नैबे डायग्राम होनाय मा नामदों मोनसे समावहाय आपेलनि आरो ग्रेप्स आपेल आरो आंगुर सासे मानसिया आपेल आरो आंगुर बायदोंमोन. आपेलखौ बियो 2 kg बायदों आरो ग्रेप्सखौ आंगुरखौ बेसेबां बायदों 1 kg बायदों. बेवहाय बेसेबां खरसा जादों बेहा 160 रुपिस खरसा जादों. ओके 160 रुपिस खरसा जादों आरो बिदिनो बियो मा होनना बुंदों दानसेनि उनाव माने 1 मान्थनि उनावहाय बियो 4 kg आपेल बायबाय आरो 2 kg मा बायबाय आंगुर बायबाय. होमब्ला बेसेबां फैसा थांगोन बेहा 300 रुपिस थांबाय. स' बे जाथायखौ लानानै मा खालामदों जोंखौ रोदा सानखान्थि आरो फुंसुआरियै दिन्थि होनना बुंदों. माने मा होनना एलजेब्रिकेलि एन्ड ग्राफिकेलि जों बेखौ मा खालामनांगौ रिप्रेजेन्ट खालामनांगौ. We have to represent. So questions को जों गिबियाव बुजिना लाग्रोबाय. The cost of 2 kg apples and 1 kg of grapes on a day was found to be rupees 160. सानसे समावहाय बेसेबां मोनदोंमोन फार्स्टआव बायजेननायाव 160 and after 1 month the cost of 4 kg apples and 2 kg of grapes is rupees 300. बेसेबां मोनखो लास्टआवहाय 300. बेखौ जोङो ग्राफिकेलि आरो एलजेब्रिकेलि शो खालामनांगौ रिप्रेजेन्ट खालामनांगौ. बेनि थाखाय जोङो बेवहाय मोनसे खोथा नोजोर खालामनांगोन. बेवहाय नाय जेनेबा आपेलखौ 2 kg बायदों होनदों आरो आंगुरखौ 1 kg बायदों होनदों. नाथाय बेवहाय आपेलनि बेसेना बेसेबां the price of 1 kg apple is what that is not given. आपेलनि 1 kg आपेलनि बेसेना बेसेबां बेखौ होनाय गैया. आंगुरनि 1 kg बेसेना बेसेबां बेखौ होनाय गैया. बे क्वेश्चनआव होनाय गैया. ओंखायनो जोङो दा बेखौ मिथिया जे आपेलनि बेसेना बेसेबां 1 kg आव आंगुरनि बेसेना 1 kg आव बेसेबां बेखौ जों मिथिया. जास्ट जों माखौ मिथिगौ 2 kg आपेल बायनाय आरो 1 kg आपेल बायनायाव जोंहा बेसेबां खरसा जादों 160 रुपिस खरसा जादों. आरो मास मोनसेनि उनाव बे आपेलखौनो बायोब्ला 4 kg बायदों आरो 2 kg बायनायाव बेसेबां खरसा जादों 300 रुपिस खरसा जादों. जों बेखौल' मिथिगौ. दा जों बेनिफ्राय रोदा सानखान्थि बानायनोब्ला एलजेब्रिकेलि जों बेखौ रिप्रेजेन्ट खालामनोब्ला जोङो गिबियावनो माखौ मिथिग्रोनांगोन जेब्लाबो जे 1 kg आपेलनि बेसेना बेसेबां 1 निखौ मिथिनांगोन जोङो. जेरैहाय जोङो सिगांनि भिडिअ'आव सिगांनि भिडिअ'आव माने क्वेश्चन नम्बर 2 नियाव गंसे बेडनि बेसेनखौ जों मा होनदोंमोन प्राइस अफ 1 बेड बेखौ जों मा हमदोंमोन x हमदोंमोन. बेबायदिनो बावबो जोङो माखौ हमनांगोन जे आपेलनि 1 kg नि बेसेना बेसेबां बेखौ जोङो हमना लानांगोन आरो आंगुरनि 1 kg नि बेसेनखौ जों मा खालामनांगोन हमनानै लानांगोन. बुजिबाय ना बयबो बुजिबाय जानांगौ जे आपेल आरो आंगुरनि बेसेनखौ जोङो मिथिया जास्ट बेसे थांदों बेखौल' मिथिगौ. ओंखायनो जोङो आपेलनि 1 kg नि बेसेनखौ जोङो x हमसै आरो आंगुरनि 1 kg नि बेसेनखौ जों मा हमसै y हमसै. स' बेनि थाखाय जों सल्युशन हमबाय लेट होबानो जाबाय इंलिश मिडियामनि थाखाय. लेट 1 kg आं आपेलनि बेसेना बेसे रां x रां होननानै हमना लाबाय जोङो. बेखौ बोरै लिरबानो जाबाय इंलिश मिडियामनि थाखाय कस्ट अफ 1 kg apple is yes x rupees होननानै लिरबानो जाबाय. cost of 1 kg apple is x rupees होननानै लिरबानो जाबाय. बेबायदिनो 1 kg आंगुरनि बेसेना जोङो गोसोआव लाखि जेब्लाबो मोनसेनि बेसेनखौ जों मिथिग्रोनांगोन. जेरैहाय मैया जोङो गंसे बेडनि बेसेनखौ बेसेबां हमदोंमोन x आरो मोनसे
बननि बेसेनखौ बेसेबां मोनदोंमोन y दिनै मा मोनखो जोङो 8 केजि दानिया जोंहा बेवहाय केजिनि सायाव जादों क्वेश्चनसा केजिनि सायाव 2 केजि होदों 1 केजि होदों 4 केजि होदों 2 केजि नाथाय 1 केजि आपेलनि बेसेनखौ होनाय गैयामोन ओंखायनो जों बेखौ x हमबाय आरो 1 केजि आंगुरनि बेसेनखौ जों हमबाय y रुपिस हमबाय बेखौ बिदिनो लिरबानो जाबाय cost of 1 kg grapes is बेबायदि लिरनानै लाबानो जाबाय ओके आं बेखौ फोरमायनोसै इंलिश मिडियामनि थाखाय बेबायदि लिरना ला बे जाबाय बर' मिडियामनि थाखाय स' जोंहा बेयो मिथिनो गोनां गिबि बाथ्रा जायखौ जोंनो होनाय गैयामोन ओंखायनो जों हमनानै लाबाय दायो जोङो क्वेश्चन्सआव फरवार्ड जानोसै आग बारायनोसै जोङो फार्स्ट केसखौ नाय फार्स्ट केसआव मामोन 2 केजि आपेल बायदों 2 केजि आपेल बायदों आरो 1 केजि आंगुर बायदों गासै जमा बेसेबां नांगौ 160 रुपिस खरसा जादों 1 केजियाव जुदि 10 रुपिस बा सपोज 1 केजि आपेलनि बेसेनखौ जोङो 8 रुपिसआव सरि 1 केजियाव जोङो 1 केजियाव जों 100 रुपिस हमबाय होमबा 2 केजियाव बेसेबां खरसा जागोन 1 केजियावनो जुदि 100 रुपिस बा 2 केजियाव बेसेबां जागोन नै माल्टिप्लाइ खालामबानो जाबाय ना बेसेबां जागोन 200 रुपिस खरसा जागोन होमबा जुदि जोंहा दायो बेसे खरसा बेसे हमना लादों 100 नि जायगायाव बेसे हमना लादों जोङो x होननानै हमना लादों होमबा 2 केजियाव बेसेबां नांगोन 2 केजियाव 2x खरसा जागोन ओके माने 2 केजि आपेलाव जोंहा बेसे खरसा जागोन 2x खरसा जागोन मानो होनबा जोंहा 1 केजि आपेलनि बेसेना x होमबा 2 केजियाव 1 केजियाव जुदि x बा 2 केजियाव बेसेबां जागोन 2x जागोन 1 केजिखौथ' जों 1 बेसेबां मोनखादों 1 केजिखौ जों y मोनखादों ओंखायनो बेवहाय मा जागोन y आनो जागोन बे जाबाय 2 केजि आपेलनि बेसेन बे जाबाय 1 केजि आंगुरनि बेसेन गासै बेसे थांदों 160 थांदों होमबा जोंहा फार्स्ट कन्डिशना मा according to questions सोंबा जों बेखौ ओरैबो लिरनो हायो ओके a oblique q बो लिरनो हायो नाथाय बर' मिडियामनि थाखाय बिदि लिरबानो जाबाय इंलिश मिडियामनि थाखाय बिदि लिरबानो जाबाय सोंबा बा a oblique q होमबा सोंलु बायदिब्ला मा जागोन 2x plus y equal to बेसेबां 160 बे जाबाय फार्स्ट इक्वेशन बे जाबाय गिबि इक्वेशन गिबि समानथाय सेकेन्डखौ नायदो सेकेन्डआव बेसे बायदों 4 केजि आपेल बायदों 4 केजियाव बेसे खरसा जागोन जुदि 1 केजियाव x जायोब्ला 4 केजियाव बेसे खरसा जागोन 4 केजियाव बेसे खरसा जागोन 4x खरसा जागोन 2 केजियाव बेसे खरसा जागोन 1 केजियाव बेसे हमदोंमोन y आंगुरनि थाखाय होनबा 2 केजियाव बेसे खरसा जागोन 2y ओके माने बेसे जागोन सेकेन्डआव आरो एन्ड होनना लिरबानो जाबाय बेखौ एन्ड आरो बेसेबां 4x plus 2y equal to 300 equal to y equal to 300 this is equation number 2 जोंहा समानथाय 1 आरो समानथाय 2 बे जाबाय मा गिबि केस गिबि थासारि बियो आरो नैबे समानथाय 2 जाबाय नैथि थासारिनिफ्राय फैनाय होमबा जोंखौ मा सोंदोंमोन नायदो रिप्रेजेंट दिस इक्वेशन एलजेब्रिकली बे थासारिखौ रोदा सानखान्थिजों फोरमाय होनदोंमोन बे सानखान्थिखौ बे जाथायखौ रोदा सानखान्थिजों फोरमाय होननाया जोंहा नैबे समानथाय 1 आरो समानथाय 2 आनो मा फोरमायनो गोनां जोंहा मा जाथाय फोरमायनो गोनां बियो रिप्रेजेंट खालामनो गोनां एलजेब्रिकली रिप्रेजेंट खालामनो गोनांआ जोंहा बे समानथाय 1 आरो मायानो समानथाय 2 आनो ओके सो दानिया जोंहा बे फार्स्ट केसआ जोबनानै थांबाय आरो जोंखौ मा होनबावदों मा बिबावदों सोंलुआव ग्राफिकेलि रिप्रेजेंट खालामनो थिनदों माने ग्राफजों मा फुंसुवारि दिन्थि होनबावदों फुंसुवारि दिन्थि माने जोंहा बे समानथाय 1 आरो समानथाय 2 खौ जोङो ग्राफआव मा खालामनांगौ आखिनांगौ जोङो ग्राफआव प्लट खालामनांगौ बेनि थाखाय जों मा खालामनांगौ जोङो जेरै क्वेश्चन नाम्बार 2 आरो 1 आव जेरै खालामदों जों बेबायदिनो सेम खालामगोन बिनिफ्राय आरो बिनिफ्राय समानथाय 1 आरो समानथाय 2 बे मोननैनिफ्रायबो जों मा खालामगोन मोननै मा दिहुनगोन जोङो मावफुंथाय दिहुनगोन बिनिफ्रायबो मोननै मा दिहुनगोन मावफुंथाय दिहुनगोन समानथाय 1 निफ्रायबो समानथाय 2 निफ्रायबो मोननै माने x y नि मान दिहुनगोन जोङो भेल्यु दिहुनगोन
बेखौनो जों मा होनना बुङो मावफुंथाय होनना बुङो ओंखायनो जों मा लिरगोन समानथाय 1 आरो 2 निफ्राय मोननै फारियै मोननै मावफुंथाय दिहुननाय जाबाय बेबायदि लिरनांगोन जोङो बेनि उनावहाय फर इंलिश मीडियम ओरै लिरबानो जाबाय from equation 1 and 2 two solutions for each equations are calculated respectively. गोसोबायदि लिरनो हागोन बेबायदि लिरथारनांगौ बेल' नङा बेबायदि लिरालासिनो नों बेलेग लेंगुवेजाव लिरनो हागोन सरि बेलेग सेन्टेन्सआव लिरनो हागोन नट लेंगुवेज समानथाय 1 आरो 2 निफ्राय जों मोननै मावफुंथाय दिहुनसै बेनि थाखाय जों बोरै लिरगोन बक्स बानायगोन बक्स मोननै बानायनांगोन बक्स मोननै बानाय बावहाय आरो एन्ड लिरबानो जाबाय एन्ड बावहाय जोङो मा लागोन सि आरो डि लागोन आरो बेवहाय मा थायो एक्स आरो वाइ बेबायदिनो बेयावबो एखे बे जाबाय ए बे जाबाय बि बावहाय मोनसेयाव एक्स मोनसेयाव मा थागोन वाइ थागोन बे जाबाय समानथाय 1 नि थाखाय बे जाबाय मानि थाखाय समानथाय 2 नि थाखाय इक्वेशन नम्बर 1 आरो इक्वेशन नम्बर 2 नि थाखाय सो इक्वेशन नम्बर 1 निखौ जों नायग्रोनि बावहाय x नि भेल्युखौ जेब्लाबो मा खालामना लाग्रोनांगौ जेब्लाबो 0 लाग्रोनांगौ जुदि 0 लानानै जों जुदि y नि मान मोनैया होमबा 0 लानाङा नों 0 नि जायगायाव 1 बो लानो हागोन 2 बो लानो हागोन 3 बो लानो हागोन 4 बो लानो हागोन बेनि थाखाय समानथाय 1 खौ नाय समानथाय 1 आव मा दङ नाय 2x plus y equal to मा दङ 160 दङ नङा होमबा समानथाय 1 आव दा x नि भेल्युखौ आं जुदि 0 लायोब्ला माने x नि जायगायाव आं 0 लायोब्ला बे 2x आ मा जागोन 0 जागोन 2x आ मा जागोन 0 जागोन बे 0 जाबाय बे 0 जायोब्ला जोंहा माल' थागोन y बो थागोन y इक्वल टु मा जागोन 160 बुजिबाय नङा होमबा x नि मानखौ 0 लायोब्ला माने नै x नि जायगायाव 0 लायोब्ला 2 into 0 बेसे जागोन 0 माने जेबो गैया 0 means nothing 0 means nothing बा y ल'सो थागोन नङा होमबा बेखौ 0 लानाय लोगो लोगो बे गोमागोन माने मा थागोन जोंहा y ल' थागोन y इक्वल टु बेसे मोनगोन नोङो 160 मोनगोन बे जाबाय x नि भेल्युखौ 0 लायोब्ला y नि भेल्युखौ मोननाय दानिया y निखौ लादोलाय y खौ आं जुदि 0 लायोब्ला x खौ बेसे मोनगोन नागिरदोलाय फार्स्टआव x खौ 0 लाबाय y नि मोनबाय उनाव मा खालामदो y निखौ 0 लादोलाय x निखौ मोनगोन ना मोना जुदि मोनाबा बेलेगला मानाय y खौ जुदि 0 लायोब्ला बे y आ मा गैला y आ गैला माल' थागोन माने माल' थागोन 2x इक्वल टु माल' थागोन 160 ल' थागोन बुजिबाय नङा होमबा 2x plus y इक्वल टु 160 आव जुदि y खौ 0 लायोब्ला माल' थागोन 2x ल' थागोन y आ गैला बा बे 2 आ बिथिं लांबा जाहैगोन रानग्रा माने 2 जों 160 खौ राननो हागोन डिवाइड खालामबा बेसे जागोन 80 जागोन होमबा बेसे जागोन बियो 80 जागोन 80 जों 2 जों डिवाइड खालामबा जोंहा बेसे मोनो 160 मोनो ओके 160 मोनो दानिया जोङो समानथाय 2 आव थांसैलाय इक्वेशन नम्बर 2 आव थांसै सेकेन्ड बक्स सेकेन्ड टेबलनि थाखाय बेखौ नाय 4x plus 2y equal to 300 x को 0 लाग्रोलाय होमबानो माने मोनगोन y नि भेल्यु मोनगोन x को 0 लायोब्ला मा जागोन बे 4x आ 0 जागोन माने गैला बियो गोमाबाय होमबा माल' थागोन 2y equal to माल' थागोन
300 थागोन 2 जों 300 खालामबा बेसे मोनो 150 मोनो बेसे मोनो 150 मोनो दानिया जों सोरखौ 0 लानोसैलाय y खौ 0 लानोसैलाय y खौ 0 लाबा बे 0 जाबाय समानथाय 2 नाय दे इक्वेशन नम्बर 2 नि थाखायसो बे बक्सा y खौ 0 लायोबा बियो बे बाहागोआनो 0 जाबाय मा थागोन only 4x equal to मा थागोन 300 4x equal to मा थागोन 300 y आ खौ 0 लाबाय नालाय बे 2y आ 0 जाबाय माने 0 जाबाय गैला 4 जों 300 खौ डिवाइड खालामबा बेसे मोनगोन 4 जों 300 खौ डिवाइड खालामबा बेसे मोनगोन 75 मोनगोन 4 5 जा 20 4 7 जा 28 29 30 मा जों बेसे मोनखो 75 75 मोनबाय जोङो बे जाबाय जोंहा मोननै सल्यूशंस बे इक्वेशन 1 निफ्रायबो इक्वेशन 2 निफ्रायबो जों मोननै सल्यूशंस मोनबाय माने मोननै मावफुंथाय मोनबाय जों बे मोननै मावफुंथायखौ जों मा खालामसिगोन दानिया मायाव फज'सिगोन ग्राफआव फज'सिगोन बेनि थाखाय नैबे बाथ्राखौ लिरबानो जाबाय स' बेखौ नोट खालामना ला आं बेखौ मोनसै जोंहा जायगाया एसे दिगदार जाबाय बेखौबो मोनसे क्वेश्चन्सखौ होमबा बेखौबो आं मोनसै बेखौ नोट खालामना लादो जोङो मा खालामसै दानिया बेखौ ग्राफआव फज'सै ग्राफआव फज'नायनि थाखाय नैबे बाथ्राखौ लिरबानो जाबाय a 0,160 बिनि मिनिङा मा जादों मिथिगौना नोंसोरो बे x नि मान बे मानि मान y नि मान बेखौ जों बेबायदिबो लिरनो हायो b निया बेसेबां 80, जेब्लाबो x नि भेलुखौ सिगाङाव लिरनांगौ आरो सोर c आव दङ मा 0,150 d आवलाय मा दङ 75,0 जेब्लाबो x नि भेलुखौ सिगां लिरनांगौ दै x नि भेलुखौ जेब्लाबो सिगां लिरनांगौ बिन्दो होननानै बुंनो हासिगोन होनदा बेखौ मावफुंथाय होनालासिनो मा होनना बुंनो हासिगोन बिन्दो माने पइन्ट होनना बुंनो हासिगोन जों बेबायदि फर्मआव लिरोबा बेखौ मा होनना बुङो बिन्दो होनना बुङो बिन्दोफोरखौ मायाव फज'नाय जाबाय सावगारियाव फज'नाय जाबाय फर इंलिश मीडियम नैबे बाथ्राखौ लिरबानो जाबाय इंलिश मीडियम थाखाय बे बाथ्राखौ ओरैबायदि लिरना लाबानो जाबाय पॉइंट्स मामोन बेलाय a 0,160 b आ मामोन 80,0 c 0,150 and मामोन बेलाय d 75,0 are plotted on the graph बे बाथ्राखौ लिरना होबानो जाहैगोन स' जों ग्राफआव प्रुफ खालामसै जोंनो बेखौ नांला दायो बेखौबो बक्सबो बानायनांगोन दै बे बक्स गैयाबा जानाय नङा बे बक्सनि उनावसो जोंहा नैबे बाथ्रा लिरनाया फैगोन जों ग्राफआव फज'नाय सिगां माइनास सिन दंना गैया पइन्टआव नायग्रो जोंहा जेरावबो माइनास सिन गैया माइनास साइन गैया ओंखायनो जोंहा ग्राफआ फारसेथिंल'बाबो जागोन अके फारसेथिंल'बाबो जागोन गोसोआव लाखि ग्राफ बानायनायाव जोंहा ग्राफखौ बाहायनांगोन दै बेवहाय आंहा ग्राफ गैया अब्लाबो ग्राफखौ बोरै आखिनांगौ जों बेनिफ्राय आइडिया लानो हायो ओंखायनो आं खिन्थादों बेवहाय बे मा हांखो x बिथिं मा फैयोमोन x डेस बे मा जायो बिथिं y डेस बेयाव मा थायो o मा थायो y बेखौ x एक्सिस होनना बुङो बेखौ y एक्सिस होनना बुङो माने x गुदि हांखो y गुदि हांखो मानफोरखौ नाय बेसे लाबा जागोन मोनसे खथायाव बेसे लाबा साबसिन जागोन नाय मोनसे खथायाव जोंहा गिदिर लानांगोन बेवहाय गिदिर लायोब्ला साबसिन जागोन मोनसे खथायाव जुदि 20 लायोब्ला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 1 2 3 4 5 6 7 8 स' जोङो मोनसे खथायाव 20 लायोब्ला मा जागोन नाय बेनिफ्राय बेसे जागोन बेयो 20
बेनिफ्राय बिसिम बे मोनसेयाव 20 लाबाय दे बा बेनिफ्राय बिसिम 20 बेनिफ्राय बिसिम 20 बिसिम बेसेबां 40 आरो 20 60 80 100 120 140 160 180 200 बेखौ नांला जोंनो मोनसे खथायाव 20 लाबाय होनबा बेनिफ्राय बिसिम 20 बेनिफ्राय बिसिम 40 बेनिफ्राय बिसिम 60 बेनिफ्राय बिसिम 80 बेनिफ्राय बिसिम 100 बेनिफ्राय बिसिम 120 140 160 स' ग्राफआव फजनसै जोङो फार्स्ट बिन्दोआ जोंहा मामोन 0,160 0,160 आ बबे जागोन नैबे बे जागोन दे बे मा बिन्दो 0,160 बे ए बिन्दो बे ए दाने बी बिन्दोआ बबे जागोन बी बिन्दोआ बबे जागोन नैबे जागोन बे जाबाय मा बी गोसोआव थाबायना 80,0 बिथिंबो थांगोन बियो 80,0 y नि भेलुआ 0 जोंहा सोरजों जइन खालामनांगौ a जों b जों गोसोआव लाखि सोरजों जइन खालामनांगौ a जों b जों जइन खालामनांगौ जों a जों b जों जइन खालामनांगोन दै a जों b जों जइन खालामनांगोन जों जइन खालामबाय जों नै बे जाबाय मा समानथाय 1 समानथाय 1 आव बोरै दंमोन 2x plus y equal to बेसेबांमोनलाय 160 बे जाबाय समानथाय 1 नि बेनिफ्राय बेखौ जों दाहाय लिरगोन लिरबा एसे दिगदार जागोन आरो जोंहा दंबावो c आ बबेथिं थांगोन c आ जाबाय नैबे 150 0 to 150 150 आ y निथिं थांगोन बे 150 आ बबेसिम जागोन नै बेवहायथ' 150 खौ नुवासै होमबा 150 आ बबे जागोन 160 आरो 140 नि गेजेराव जागोन होमबा हमना लाबाय नैबे जागोन बे मा बिन्दो जोंहा बे मा पॉइंट c पॉइंट आरो मा दंबावो जोंहा d आ बबे जागोन 75 60 आरो 80 नि गेजेरनिखौ लाबानो जाबाय 75 एसे गेजेरद्राय जानाय नङा एसे 80 निथिं एसे खाथियाव थांगोन होमबा बे जाबाय मा d बे जाबाय d बा c जों d जों जोंहा मा जागोन जइन जागोन c जों d जों जागोन होमबा जों बेबायदि मोनबाय ग्राफखौ बे जाबाय इक्वेशन 1 इक्वेशन 1 आ बोरैमोन 2x plus y equal to 160 बे जाबाय इक्वेशन 2 4x plus 3y equal to बेसेमोन 300 इक्वेशन 1 को समानथाय 1 खौ लिरबानो जाबाय समानथाय 2 खौ लिरबानो जाबाय स' बेखिनियानो जोंहा फंस्लुआरि दिन्थिनो गोनाङा एलजेब्रिकेलि दिन्थिनो गोनाङा बेखिनियानो आरो हाबाबो नोंसोर ग्राफ बानायनायखौ बुजियाब्ला सिगांनि भिडिअसफोरखौ नाय क्वेश्चन नाम्बार 2 आरो क्वेश्चन नाम्बार 1 निखौ मोजाङै बुजिगोन माबोरै ग्राफ बानायनांगौ होमबा समानथाय 1 आरो समानथाय 2 जोंहा मोननै लाइन मोनबाय बे मोननै लाइना गावजों गाव दानस'लायाखै बावहाय माने गावजों गाव मासो जादों लिंकसो जादों पेरालेल जादों ओके नैबिदि पेरालेल जादों स' बेखिनियानो जुदि माबाफोर प्रब्लेम मोनदोंबा बे कमेन्ट सेक्सनाव थांनानै कमेन्ट खालाम आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालामना हो आरो जुदि गोदानब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौ थुनानै हो गोजोन्थों।